Ganja, ganja, ganja. Ang jaba joker ganja niyo bekar nung angku siya blada fay kachiyo. Turkar gaya angku na ang banaya nengko. Malay ni bagay mana raladang dorsani songsazana mana saurade. Nuwa kay naman nangino hangan. Juwa nangin libaraw ganja ang dehayaw. Kamani gayabla angniफ्राय मोनसे एडभाइस बायना लाबो पुरिया 50 रुपिस नि देन्थाखौ बोखादो बेगरखौ बासदो आखायाव लानानै लासै लासै हाफ्लेदो सिलिमाव सोदो लासै लासै बोदो मिनिनो ओंखारगोन slowly उन्दुनो ओंखारगोन देहाया मेंग्लिगोन हमथानो हायियाव नोङो मेंग्लिगोन लासै लासै उन्दुनो ओंखारलांगोन नों उन्दुलांगोन नोंनि सिमाङाव शिबाबा फैगोन शिबाबाया फैना मिनिस्लु महरै नोंखौ बुंगोन गान्जा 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 गान्जा